हिन्जाव गोदान रोनो खोनानो आं माहाय देलायखो aku mau kira mali dari sang nuai dah malai marbai malai sih naik rapor kena imre kau lagi kumpul semua lain naik rapor wifi nih kadang ibarat sini ibarat tam bulat terus nama sih apa dan beda baca di lene lo anda dah hinjaw godaन नि फाइनाल लुकनाय दे social media bina tuh mungkin ya इथि मिनिस्ट्रि हरसे abis mau kesan गावदां itu मोजां नोंसोरो नायनो ना नुदों ब्रा बा फाइनालि हाबा जानो मोनसिगोन बुंदो ब्रा वाह क्या सीन है मोनमारबाय ने YouTube हगारगोन खोनासं आसा दा बोरै मोनदो हाबा जासिगोनखाय interview लानो मोनाखै माने दुब मोनदो नामा गोसोआव माने भिडिअ लानो फाइनालि मोनाखै एसे भिडिअ बुंनाङो दा नैथिं फटक लासिगोन मालाय भिडिअ लासिगोन फैबाय नायनो जि मोजां नुखादो बेरदो दा माने इथिं स्रां जि मोजां बेरखादो आयै आंसो गाबफानो ओंखारलायलांबाय नुवा मानसिखौ नायबाय थानो मोजां मोनस्रादां मबाइलाव मोजां नुदोंबा नायबाय थानो मोजां मोनस्रादां मबाइलाव मोजां नुदों माने मोगथां मोजां नुवाखै थांदो थिंबो नाय देलाय होदों हिन्जाव गोदाना हौवा गोदानखौ माहाय गुफुर जासिनबावनांगोन दि दा केमेरा फटक साफायनांगौनि खोथा दोङो मोजां देलाय हो जोंलाय सोंदोसोलाय न दुगैना दुगैयाखैना हनैलाय लाजिबायनो बेखौनो हमना ला गावसोर रिलि जाखासिगोन दाबो लांफैया एडभान्स देलायखांखादों नोङो बेलेगना सोरनाबा जास्रायाना सोरनाबा एकदम थान जाथारोना हिन्जाव गोदानखौसो नेनांगौ जाहैयो रिल्स बानायदो
Rau được cái mình buồn. Chắc là con trên cái này cũng sẽ đi làm. Bikin suka kau deh. Kita udah nggak usah, udah. Kita udah enggak. Udah lah kembar. Ayo dia pakai. Kamu bukan ke? Mau benar. Siapa orang kelasnya kerla pak? Ayo lah, udah ya, anakku udah lagi. Mau nikah mama. Mau putus lah nih. Putus anak udah. Iku udah suka kena asa. Wah, sehat di lagi ba. Bisa lebih ramai deh. Lanjut ke. Lanjut ke. Boleh, kamu nak baca ni. Jai. Jai itu kita. Jai. Ba. Musa berapa hai? Kameramen jadi. Di sana ada ikis hilang ya sana dia. Nilai. Musa mahal. Mudan deh, apa mudan musang deh? Musang. Serak-serak. Kalaring. Saya milik kok. Lumbro. Ayo,